खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंहा जोंनिनो लोगो आरोना सैथो बसुमतारी बिथांनि जा दिनै गोथार जुलि दङ, माने दिनै हाबा दानगोन आरोना। दा नैबे मन्दप बानायदोंना लोगोफोर, बे मन्दपखौ जोंनो बानायलाबायबाय आरोना, जाबा दाजानो ओरैनो। दा माबायदि जादों नोंथांमोना भिडिअखौ फारियै नायलांबानो जाबाय। बेफोरबायदि साजायनायखौ माने जोङो गोबां खस्थ'नि गेजेरजोंबाबो साजायबाय आरोना।